दिनै जोंनि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड थामहिनबा NLFनि थामथि गायसनथाय सान फालिदों। दा बाहाय जोङो गोसोआव एसे दुखु दाहा लानानैबाबो जोङो खुंफुंदों। मानो होनबा जोंहा जोंनि NLF आफादनि बिथां चिफ एम बाथा बिथाङा जोंहा जेलाव दंहैयो। दा बिथाङा जेलाव दंब्लाबो जोंनो मोजां मेसेज हरदों, नोंथांमोना आं गैयाबाबो मोजाङै खुंहै, बे खोथाखौ बुंदों। बेनि थाखाय जों खुंनाय जादों। आरो जोंहा बेराफारसे उदालगुरियाव जोबोद गाजा गोमजायै खुंदों। गोबां आलासिफोरखौ बिथांमोना हांख्रायदों। दा बेनिखायनो जोंनाव जोंनिफ्राय माखासे लिडारफ्राबो चेयारमेनाबो बुंथिग्रा चेयारमेन बिथाङाबो हजों उदालगुरियाव थांदों। दा बेनिखायनो जोङो बाखि जा लिडार दं बेखौ लानानै जोङो दिनै हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरोखि। नोंथांमोना दिनैनि समाव सिजफायाराव दङ, सरकारजों सावरायनाया बेसेबां आगबाराय? जोङो सिजफायाराव दङ, नाथाय जोंनि सिजफायार दासिमबो फर्मेलि जायाखै। जोङो गोबां सरकारजों सावरायनाय स्कप लादों, नाथाय जोंखौ माखासे जोंखौ षड्यन्त्र बाहायनानै जोंखौ माखासे सावरायनो दासिमबो चान्स होआखै, सुजुग होआखै। दा बेनि थाखाय जोंनि सावरायनाया आवगायाखै। नोंथांमोननि जिथु थांखिया आलादा उदां बड'लेण्ड सोरजिनाय, दिनै सोरनिबा खैसाराव गोग्लैनानै नोंथांमोननि बे जिथु सिमां बेखौ नोंथांमोना मोनफुंहैनांगौआव माबायदि हाबाफारि लालांदों? बेखौथ' जोंनि सारा बर' जाथियानो जोङो हास्थायनाय दङ। उदां बड'लेण्डखौ जोंनि साफ्रोमबो बर'नि थैयाव दङ। बेनिखायनो जोङो नांलांनो थाखाय जोंनि साफ्रोमबो जोङो गाबोन समबा जुदि जोंनि आफादा डिसमेन्ट जायोबा आरो जोंनि इयुनावबो जोङो नांलांनो थाखाय सोरबा मोनसे नङा मोनसे आफादा उजिगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोङो सरकारखौ बेखौनो जोङो रिकुवेस्ट खालामो जे जों सरकारा थाबैनो मोजां सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामो। आरो आं बेखौनो खावलायबावो जाहाथे जोंनि गोजोन सावरायनो फैनाय जाहाथे एम बाथा बिथांखौ जाहाथे थाबैनो सरकारा रिलिज खालामना होयो, बेखौनो सरकारनिसिम खावलायो। NLF आफाद जानानै सारमोना बर' रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? जोङो NLF फेमिलिनिफ्राय जों बेखौनो मेसेज हरनो सानो, नोंथांमोना साफ्रोमबो जोंखौ मदद होलांबाय थागोन जों आसा खालामो। फैबाय थानाय समाव जोंनि गासिबो सावरायनाय जोंनि थांखि बेखौ मदद होयो, बेखौनो साफ्रोम बर' रायजो राजाखौ आङो खावलायहरो।